मोनसेयानो जाहैबाय रिया ब्रह्म आरो गुबुन मोनसे सिमाङानो जाहैबाय नारजि बुदां। मानो होननानै बुङोब्ला आं रिया ब्रह्म बायदि माहाजोन हिनजाव जानो लुबैयो आरो आं नारजि बुदां बायदि हेन्डसाम हौवा मोननो लुबैयो। बेनो आंनि सिमां। बे मोननै सिमांखौ आङो जेब्लाबो सुफुंथारनो नाजाथारगोन। फारसेथिंथ' नारजि बुदां बिमाया आंखौ बिहामजो फसायखाबायहाय। बिनि उनावथ' आङो रिया ब्रह्म बायदि माहाजोन जासिगोन। ओमफ्राय बर'नि फिल्म बानायग्रा जागोन। ओरैबायदि फिल्म बानायगोन जाहाथे आंनि फिल्मखौ नायनानै बयबो गल'ल' गोमोगोन। बेनिखायनो आं रिया ब्रह्म बायदि जागोन आरो नारजि बुदां बायदि हौवा लागोन। दिनैनि हरा मोजाङै थांथोंसै जाहाथे गाबोननि फुङा मोजां खौरां लानानै फैयो आरो। गुड नाइट रिया, गुड नाइट नारजि बुदां। आइला जामाइला होलायबायलै बिना बिमाया देन्जार बुजाबाय थायो बेसेरा हाफाङा। मालाबा बिराद अननोबो ओंखारलायलाङो आं फाग्लिखौ बिमाजों बुजाबाय थानायनि थाखायनो। बापरे माथो सोबाबायलै। नुबाय आं बुंखादोंमोन ना नोंसोरखौ बिमाया बिराद बुयो होननानै। आं बुस्थुखौ नायोसोल'लै मा बुस्थु होनना। आं नोंखौ बुंखादोंना बुंखायाखैमोन न'आव थाबैनो फै होननानै? हरनि 11टा 12टायावसो न' गाफैनाय लाजिनाय गैया नामा नोंहा? हराव मोना गुना बेरायहैबाय थानो थांबाव नों दिनैनिफ्राय फुजा मेला नायनो। आरो मा गसंनानै थाबाय थाखो? ना बाहेरावनो उन्दुनो गोसो जादों? उन्दुनो गोसो जादोंबा बाहेरावनो थाबाय था। नुबायना बिनि थाखायनो आं मानसिखौ अननो ओंखारलायलाङो। बेसेबां बुजाबाय थाबावनांगौ जाखोब्रा बिमाजोंलाय। मालाबा न'आव लांनासो दोनहैगारनो लुगैयोना। लांनानै दोनहैबानो जाबायना। बेफोरखौ सानबाय थानांला। मालायनि प्रब्लेमखौ नायबाय थानानै जाला। जों बाहागोबो लाफानो हाया। बेनिखायनो जोङो गावबा गावनि प्रब्लेमजोंनो जुजिनाया मोजां। थुदो। आच्छा बारु थाइमानि लारु। हाफां नोंनि दुखुखौ नुबा आंबो बोरैबा मोनलायलाङोलै। जों सानैया ब्रेकआप जाबाय अब्लाबो नोंनि दुखुखौ बोरैबा नायनो बानाय मोनोलै। बेनिखायनो आं सानो नों मोजाङै थाबाय था। बेखौनो आंनिफ्राय लुगैनाय हाफां। नों जेब्लाबो मोजाङै था। बे बिमाया आंखौ जेब्लाबो बुबाय थायो। मालाबा गारनानै खारजाबासो मिन्थिगोन बियो। गारनानै खारबाथाय न'आव मालाबाबो फैफिनखाया आं। फिसाजो उन्दैखौबा जि दाव अनो। आंखौबा सैमा बायदि बाहायो। रबाला माहाजोन हौवा गोसो थोनानै हाबा जाहैनानै मालाबाबो फैफिनखाला आं बे न'आव। आंखौ रायबाय थायो बुबाय थायोना। आंनि मोजां समाल' फैग्रोथों। बे न'खरनिफ्रायल' आङो बाहेरायाव थांनो मोनथों। होमबानो नोंसोरखौ रावखौबो नायफिना आं। बालनि गासिबो बेफोर दाउसो देलायनो थाखायनो जाबाय। माबालनि बियो मालाय हौवाखौ थैनो नागिरदों होननानै लानानै थांनांगौ। बेनि थाखायनो बिमाजों बुजाबाय आं। मानसिखौनो रागासो जोंनो ओंखारो आं सम बेनि थाखायनो जाद खालामजाबाय थायो आंहा। बेनि थाखायनो बिमाजों बुजाबाय थायो रायजाबाय थायो आं। अबेसे दाउसो देलाय आंनि लोगोबो ना। लोगोनि थाखाय माथो होनबावनो आरो। बाद दे बेफोरखौ उन्दुहैनोसै आं। बाप्पावो सिखिरियालाय माथो फनखौनो थिखोलाब्रा। आंखौ एसेबां गाज्रि मोनहाबथारबायना। आंथ' जेबो गाज्रि खामानि मावाखैना। बे नारजि बुदाङासो मा सानखो मा थाखो। अबेसे आं सिखिरिखौ गोसो सिंजों सिरि मोजां मोनखोमायो। बेखौथ' आं नारजि बुदांनोबो खोन्थायाखैना सिखिरिनोबो खोन्थायाखै। अब्लालाय मानोथो आंखौ रागा जोंबावखोब्रा सिखिरियालाय। बिदि रागा जोंजाबा आं सिखिरिखौ बोरै मोननांगौ जाखोब्रा। आंनो सिखिरिखौल' नांगौ रावखौबो नाङा। सिखिरि फनखौ रिसिभ खालामदोब्रा नङाबा न'आव थांनानै गाबज्रिहैबाय थागोनलै आं। मानो फन हरबाय थादों नों आंखौ? रिसिभ खालामबाय सोमस्रै। आं नोंखौ फन हरगासिनो दङलै दहायनिफ्रायनो। बिराम आंनो फन हरबाय थानाङा नोङो। मानोब्रा मानो? नै आं नोंसानि लांगोनायावसो दंबावो। मा? जोंहानि लांगोनायाव दं? नों आंनि फनखौ रिसिभ खालामागौ माने नोंसानि लांगोनायावनो थागोन होननानै दङ आं। एसेबां गोसोआव मानो थाबाय थादों नोङो? न'आव थांदो। आंथ' नोंखौ बाहेरायाव थानो होआखैना। आं न'आव थाङा। जेब्लासिम नों आंखौ रागा जोंगाया आंखौ निमाहा होआ अब्लासिम आं नोंसानि न'निफ्रायनो थाङा। जाबाय उनाव रायलायगोन। नों आंखौ मोजां गोसोयै बुंबासो आं थांगोन। प्लिज आंजों मोजां रायलायब्रा होमबासो थांगोन आं नोंसानि न'निफ्राय। हेलौ फनखौ दानबाय नामाब्रा? बाप्पावो फनखौ दानमारबायसो माथो। आं दिनै न'आव थांनायाव गैया जेब्लासिम सिखिरिया आंखौ निमाहा होआ। आंजों मोजां गोसोयै रायलायाबा बेनिफ्राय थाङालां। नांगौबा गोजां जानानै बरफ जाया माने अब्लाबो बेवहायनो थाबाय थागोन। सिखिरि बिराम न'आव थांनो थां। थांगोन दे। बिनि सिगां नों आंखौ रागा जोंगाबाय नामा बेखौ बुंदो। बे हराव मा मोनबाय थादों नोंलाय? जोंहानि न'नि मानसिफोरा नुबा मा साननांगौ दे? आं बेखौ बुजिखादों खिन्थु नों आंखौ गाज्रि मोनदोंना आंखौ रागा जोंदोंना बेखौसो आं एसे बोरैबा मोनदों। दहाय मेलायाव नोङो आंजों मोजांबो रायलायाखै। नोंनि थाखायनो आंखौ नारजि बुदाङा रागा जोंबाय।
आरो मा नांबावगौ नोंनो? बे नारजि बुदाङा नोंखौ थार गोसोजों मोजां मोननायमोनब्ला नोंखौ रागा जोङामोनब्रा जानला मानलानो। नोंथ' आंखौ गोसो थोआना आरो आंबोथ' नोंखौ गोसो थोयो होननानै बुंनानै लायाखै दासिमबो। होमबा जानला मानला दाउट खालामनानै मानो रागा जोंनांगौ जाखोब्रा बेलाय? आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। थांदो थां नों। ओइ सिखिरि, बुङा सानबाबो बुंनोसै आं नोंखौ जोबोद गोसो थोयोलै। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। मा होनलाबायदों नों बेफोरखौ? नंगौब्रा, आं नोंखौ नुजेननिफ्रायनो गोसो थोदोंलै। नोंहा बयफ्रेन्ड दंखायो होननानै मिथिनानैब्लाबो आं नोंखौ मोथो मोथो गोसो थोखुमाबाय थादों। नोंनि साहा फुदुंनाय आं मानो लोंनो फैबाय थायो? नोंखौ नायनो थाखायसो। साहा फुदुंनायखौबो गोथाव मोनलोङो आरो आं नोंखौबो गोसो थोयो, मिथिबायना सिखिरि? बेनिखायनो खामानि थाबाबो आं नोंखौ नायनो फैबाय थायो नोंसोरनि गामियाव। आं नोंखौ जोबोद गोसो थोयोलै सिखिरि। बे जोनोमाव नोंखौ मोनाबा आं रावखौबो लाया। आच्छा, आंखौ मोननायनि उनाव गुबुन सोरखौबाबो लाबावगोन नामा? माने आं नोंखौल' मोजां मोनोलै। आं रावखौबो हाबा लाया नोंनि अनगा। आं जोबोद गोसो थोयोलै नोंखौ, जोबोद मोजां मोनो। बाप्पावै! खोनासं, आं नोंखौ गोसो थोआ आरो आं नोंखौ गोसो थोनोबो लुबैया। नोंखौ आं लोगोसो सानदोंमोन आरो दिनैनिफ्राय नों आंनि सेराव नुजाबोफैनो नाङा। बाप्पावै! सिखिरिया आंखौ सोबाबाय। रायजोफोर, सिखिरिया आंखौ दिनै सोबाबाय। आंखौ सोबाबाय होमबा आंखौ सिखिरिया मुगैयो। नाथाय आंथ' सिखिरिखौ इसेबां मोजां मोनो। आं जेननायाव गैया। आंनो नांगौ सिखिरिखौनो। जाय बुस्थुखौ गोरलैयैनो मोनो बे बुस्थुखौ नाङा। जाय बुस्थुखौ गोब्राबो मोनो, खस्थ'यै मोनो, बिनि फिथाइयाबो बिराद गोथाव जायो। बिनिखायनो आंनो सिखिरिखौल' नांगौ, बिनि अनगा रावखौबो नाङा। मालानि दिनाव रानथों जाबावगोन आंलाय? इसेबां लोदो होननानै बासि जाबाय थाबावनो आंलाय? आंहा लोदोबाबो खस्थ' मोना। मालाय नुग्राफोरासो मा इसेबां लोदो जादों नोंलाय? मा एसे लोदो होननानै दाय जाबाय थायो? जेनेबा आं गावसोरनिसो जानानै लोदो जादों आरो आङो गावनि जानानैसो लोदो जादों। बिसोरासो माबा दाय नांबाय थायो। माबा लोदो जादों, एसे मोदोमखौ फिसा खालाम होननानै। बुहुमाव गावनि गोसो बायदि माला थांनानै थानो मोनगोन? 200 बोसोरसोनि उनावसो गावनि गोसो बायदि थांनानै थानो मोनगोन खोमा। जोंनि जेनेरेसनावथ' जाखानाय नंला, गावनि गोसो बायदि थानो मोनखाला। देनां जोंनि फिसौनि फिसौफोरनि जेनेरेसनासो बिराद मोजां जागोन खोमा मालाय। लोदोबाबो गोसोमबाबो गाहायबाबो हायथुबाबो बासिलायनाय नङादां। आंबो आरो मा सानो आरो दै, जारलासो। आयौ बाला, एक्सारसाइज खालामलायथारदों आइजो। दिनैसो खालामनो सोलोंदों आंहाबा। आयौ बाला, मालाय हामख्रें जासिगोनबो दां। सोर खोन्थानायसै? सानसेयाव यगा खालामबानो, सानसेयाव एक्सारसाइज खालामबानो सानसेयावनो हामनाय? जाद बुङोहाय नोंबो। नोङो हामख्रें जानाय दंफाव, नोंखौ लोदो दैनो मोजां नुयो आं। बुं दे, मानो फैदोंमोन? माबाहाय, नारजि बुदांमोननि न'आव थांनोबा। मालायनोसै? आंखौ लिंहरदों आइयो। इसिबां फुङावनो माबाफोर मैगंफोर हरनो नागिराखै बे गोजां बोथोरनि? दा थांबासो मिथिगोन। खोन्था, मानो लिंहरदों? ओरैनो थांलाबाया आं मालाय गामिफोराव। थौबाल, नोंबो थांबासो मिथिगोन। मैया हराव आं नारजि बुदांमोननि न'आव थांदोंमोन ना, बेवहाय बिमाया लिंहरदों, मिथिबायना? मा? नारजि बुदांमोननि न'आव थांदोंमोन? मानोसै? बिराद गोलाव काहानिया आइयो। माने नारजि बुदाङा थैनो नागिरदोंमोन, सोमसिखौ मोनैनि। नारजि बुदाङा सोमसिखौ मोनैनि थैनो नागिरदोंमोन? नंगौना नङासै? नंगौहाय नंगौ। ओमफ्राय आंसो बासायदों, मिथिबायना? बेनिखायनो बिमाया आंखौ लिंहरदों। थौबाल, आंजों थांफानो। आं बायोहाय मालाय न'आव थांनो। बेबो मालाय गामियाव। बांद्राय नाटक खिथिबाय थानाङा, थौबाल। आं थाङाहाय मा? नोंना बिलोगो हाफाङालाय माथो जाखो? आयौ बाला, फनखौनो थिखाखै, मिथिबायना? वाट्सएपआवबो आंखौ ब्लकसो खालामनानै दोनदों। नोंसोराबा मा जादोंहाय? बेनिखायनो आङो हाफां मोनाव थांनो गिदों आं, मिथिबायना? बिमायासो रायदों खोमा साननानै। थौदोबाल, आंहा थोरसिबो सुवाखै, जेबो खालामाखै, मिथिबायना? आं डाइरेक्ट थांनो हायाथ'। आंबो नोंजों थोरसि सुफागोन बाल। थौ, मा दोनदों थोरसि खालायखौ? बैयावनो दोनदों माथो। होहैनि र'। माहाय बेनालाय? ओइ फाग्लि, दोन, आं सुगोन। सुमार नागिरथारदोंथ' आरो फाग्लिया। ओइ फाग्लि, नांदेरनाय, आं सुनि। जारलासोहाय बिजोंबो। मा जाबावगोनथाय? फाग्लि, नोंखौलाय सोर थोरसि सुनो होदोंहाय? दोन, आं सुगोन। जेबो नङा बाल। जों गोदो एसे सिख्ला देरफुनायावबो थोरसि सुलायलायोमोन ना, फाला बदल। दिनै सुना होफिननोसै बाल। गोदो जोङो सिख्ला देरफुबा बिदिनो थोरसि सुलायलायोमोन दा। बावबाय आरो नों? गोदोना गोदोमोन, दाना बेलेग जाबाय। आं सुगोन दे, नों बैयाव थाहैथ'। आं थोरसिखौ हुगोन, नोङो सुबानो जाबाय आइयो। ओमफ्राय नारजि बुदांमोननाव थांनोसै।
ओरैबा नारजि बुदां बिमाया आंखौ फुङावनो लिंहरथारदोंमोन। आंहासो दा लेट जासिगोन। फुङाबानो इसिबां फुङाव थाङो नामा बाल? मानो बुजियाबाल? नोंनि थाखाय आं देनां जिउबो बावगोन ना। नों बुंबानो आं फोथायगोन। दे थोरसिखौ सुनना सुदो दे। सिथ्लाखौ सिबैग्रोनोसै। अके। नारजि बुदां, नोंनि थाखाय गासैबो खामानिखौ मावगोन आं। खालि नोंल' आंल' नोंनि जानांगौ आरो। माथो जाखो? मैया हरनिफ्रायनो रागा रागा नुगासिनो माथो आंलाय। मा बुंबावनो, नोंसाजों मोजाङा सोरबा सेंग्राजों खुदुमलायनाया। मा खुदुमलायदों? औ, दा बेखौनो फट' साफायनानै लादों बे अमा राजाया। आयै, नंगौना नङासै? नङा जायो नामा? मैया हराव फैनानै आंखौ दम होनानै गालांदों। आंलायनो गावनाव निमाहा बियाबा, रायजो राजानि सिगाङाव गावनो मान होआबा फिसाजोनि फट'खौ भाइरेल खालामगोननो। दालाय माथो खालामबावनांगौ जाखो बिफा? बेखौनो सानदों आं, मा खालामबावनांगौ जाखो? गावखौनो न'आव लिंहरनोसै नामा? लिंहरनानै एसे फैसा होनोसै नामा? दे, थाबैनो मा खालामनांगौ खालामबानो जाबाय। बिमा बिफाफोरखौबो लिंहरफादो आरो। आं बेखौनो खालामनो नागिरदों, बिफाखौ लिंहरनोसै होननानै। दे बिफा, थाबनो खालामदो। आंहा हले गिनायसो मोनबायहाय। आं खालामगोन माबा मोनसेबाबो। मोनफैलायबाय 1 नम्बर गोजोनपुर गामियाव। बे हाफांनि थाखायनो फैनांगौ जायो आं सम सम। बिमाजों बुजा रानख्रेब जालांथारसिगोन मानसिया। फन खालामनानै सोंहरबाबो बिराद खर'आनो देरगोन। बेनिखायनो नायखुमाहैनि र', माबायदि जानानै दं फाग्लिया। आयौ बाला, अमा राजा, मा खालामफैदोंहाय जोंनि गामियाव? ओरैनो फैलाबायदोंलै। जोंबो नोंसोर गामियावसो थांनो नागिरदों आरो। माने नारजि बुदांनाव। आच्छा, मा लायनो नागिरदोंलै? आं मिथिया, गावसो मिथिसिगौ आरो। आंहा थांफाग्राल'। दुमफाव, एक्सारसाइस खालामनाया जागायदोंना जागायाखै? लोदो बुंनायनि बिराद रागा जोंबाय थायोना नोंबो। आंहा लोदो जादों, नोंहालाय मा नांगादों? लाजि गैयाबो। नुबानो लोदो होनबाय थायो। नोंहालाय रानथों जानानै माथो बाल खालामदोंहाय? नों जाहोनांदों नामा? आं नोंखौ जाहोनोबो हाखायालै दुमफाव। नुबानो लोदो होनबाय थाया नों आंखौ। आला, नोंबो आंखौ मा होनो होनब्रा? नों लोदो नालाय लोदो। जाबाय। नारजि बुदां मोननाव मोनहैनांगौआ लेटसो जालायलांसिगोन आरो। आच्छा बारु थाइबानि लारु, नारजि बुदां मोननावलाय मा खामानि दङब्रा? मैया मा जादों मिथिगौ ना? माने नारजि बुदाङा थैनो नागिरदोंमोन आरो। बे सिखिरिजों नांलायनानै बेखौ दुखु मोननानैनो थैनो नागिरदोंमोन। दिरुं लालायनानै फासि नांनो नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय जोङो हाफां आरो आं सानैबो नुनानै थांफादोंमोन नारजि बुदांजों उन। ओमफ्राय नारजि बुदाङा जेब्ला फासि नांनानै थैनो नागिरो, आं बासायो। दा बेखौनो बिमाया जोंखौ लिंहरदों आरो। आच्छा, नारजि बुदाङा थैनो नागिरदोंमोन? माथो खबरखौनो मोनाखैलै आं। आं खोन्थाबायना। दे होमबालाय जोंहा थांनोसै। दुमफाव, थुदो। आइला जामाइला, नारजि बुदाङा थैनो नागिरदोंमोन? र' आसोलफोरनोबो खोन्थाहरनि आं। हेलौ, ओइ खोनादोंना नोंसोरो? मा जादों? नारजि बुदाङा थैनो नागिरदोंमोनलै मैया हराव फासि नांनानै। खोथाखौ खोनानानै बोरैबा मोनबायना? थौ दाहाय दसे जानानै खबर लायनोसै। आं एसे मानसि नायखुमानो फैदों बेवहाय। अके, बाय। सोर थैनो नागिरदों होनदों? आइला बाजै, माथो गावदांदां जानानै दङलै। नै, दा नोंजों रायलायनाय नुबानो गामिनि मानसिफोरा माबा सानलायगोन। बेफोरखौनो सानबाय थायो नामाब्रा बाजै? नायबायल'था, बारा गोबाव गैला। आंखौ जाय दाखालि मानसिफ्रा गाज्रि होनदों, गाज्रि खालामदोंमोन ना आंखौ, सेन्देलनि माला गानहोलायदोंमोन ना, बिसोरनो आंखौ एबार मान होफिनसिगोन, मिथिबाय? बेनिखायनो बाजै जेबो साननाङा। नैबे अमा राजाखौ जेरै गाख्लायोना, गावबो ओरैनो गोग्लैफिनो। बेनिखायनो बाजै, आंजों रायलायनायखौ खम दा खालाम। रायलायबाय था आंजों। गिनायबो मोनलाय लाङोहाय। मानो गिनांगौ जाखोब्रा बाजै सना? आदाया न'आव दंना गैयाब्रा? दङ, न'आवनो थाबाय थायो। जेरावबो थांथारा नामाब्रा? ओहो, जेरावबो थाङा। दे, आं नोंनो मेसेज हरगोन ना। ओमफ्राय आं नोंनो मेसेज हरबाय थादोंमोन, मानोथो रिप्लाय खालामाब्रा नोंलाय? गिनानैनो रिप्लाय खालामाखैमोन आं। आंखौबो बुबाय बायबा मा जानांगौ साननानै। जेबो नङा। एबारनिफ्राय गिनाङालै, मिथिबाय? सोरथो थैनो नागिरदोंमोननो? माबालै, बे जों गामिनि नारजि बुदाङा। बियो थैनो नागिरदोंमोननो मैया हराव, गावनि गार्लफ्रेन्डखौ मोनैनि। आयै, सोरमोन बेबा गार्लफ्रेन्डाबा? नोंसोर गामिनिनोब्रा। ओमफ्राय मानसियालाय थैयासै नामा? थैनो नागिरनायखौनो बासायहैबायनो सोरबा, बेनिखायनो थैनो मोनासै। मानोथो थैनांगौ जाखो? जानो, सासे हिनजाव मोनाबानो थैयो नामा? आं बायदि जानांगौब्रा ना बाजै? नोंजोंलाय सोरथो हाबावनो? बेनिखायनो बाजै थैला खालामनाङालै, मेरला मानसि दङ, नङा होमबा? नंगौथ' आरो। होमबालाय आं थांनोसै दे। होमबालाय बाजै सना। दुरलायलाय जानानै दंलाय फाग्लिया। आइला जामाइला, आसोला माथो बाहेरावनो दङलै। हाफांखौ न' सिङाव खानानै दोनखोना माखोब्रा बेलाय? दा सोंनानैबो लाहैनो हानाय नङाना। हाफाङासो जारला मोनगोन नङाबा।
हाफांखौ खेबसे नुनायबा हामगौमोनलै फाग्लिखौ फनथ' हरनानै लायालै आं फन हरनानै लाबा जिबायदि दुगि जाथारगोन बेबो एसेल' नामा हाफाङामालाय आयौ माथो बेलाय अमा राजासो मानोबा फैदों आयला माथो बेलाय नारजि बुदांनि गार्लफ्रेन्डसोलाय खोनायाखै नामाब्रा बेलाय खोथाखौलाय ओरै फैलाय नै माथो आंखौसो लिंहरदों मानोबा लिंहरदोंमोन माबालै मोनसे बाथ्रा खोनादोंना खोनायाखैब्रा नोंलाय मा बाथ्रा नारजि बुदाङा मैया थैनो नागिरदोंमोननो ना मा औ नारजि बुदाङा थैनो नागिरदोंमोननो मैया नोंलाय एसेबो पात्ता मोनथाराखै होमबा आं जेबो मोनथियाखैथ' आं जेबो पात्ताखौनो मोनाखै आरो माथो रावबो जेबोखौनो खोन्थायाखै र' आं फन खालामनि हेलौ नारजि बुदां माबोरै दङलै दा उन्दुगासिनो दङ आच्छा मोजाङैनो दङबा मैया हराव जेबो जायासैबा गोदाव सोराव मा होनखो नारजि बुदाङा मोजाङैनो दं ना दालाय मोजाङानो जासिगोन ना मालाय मैया दाउस्रि देलाय थांनानै बासायहैदोंनो बिदिबा नारजि बुदाङा आंनि थाखाय थैनो नागिरदोंमोन आंथ' बेखौ मिथिला नोंसोराबा मा जालायदों नारजि बुदाङा आंनि थाखाय जिउ फोजोबना लानो नागिरदों आरो नारजि बुदाङा आंखौ इसिबां गाज्रि मोनथारबाय होमबा आं दा नारजि बुदांनि सिगाङाव बोरै नुजानांगौ जाखो आं दा मा रावै नारजि बुदांजों रायलायनांगौ जाखो नारजि बुदाङा आंनि थाखाय थैनो ओंखारलायनाय आयला माथो गाबबायसोलाय आयला माथो खारलांबायसो मानसिया सोर जाखो नोंसो मा मोननो फैलायखो नोंलाय बेवहायलाय ओरैनो एक्सारसाइज खालामफैदोंमोनलै आं नोंसोर गामियाव जों गामिखौसो मोनबाय आरो जोंहानि लांगोनायावलाय मा खालामबाय थादों नोंलाय मा खालामदोंब्रा जेबो खालामाखै आंलाय एक्सारसाइससो खालामदों एसे मोदोमफ्रा फिट जानायनि एसे राफोद रुफोद जानायनि ब्रा जाहाथे देनां बिखुनजोफ्रा नुनानै आंखौ बिजामादै फसायनायनि नों बायदि मानसिफोरजों बुजाबाय थाग्रा गामिनि मानसिफोरजों सेन्देल माला गानहोजाग्रा मानसिखौलाय सोर फसायनो सोर बिखुनजोआ नों बायदि मानसिखौ नुखा मिथिखा बिजामादै लानांगौ जाखो नोंखौलाय लाया जाबाय आंखौबो बिजामादै फसायग्रा मेरला ओंखारोब्रा बुंनासो लानो हायाखै आंना बबा बेंगायाबो नों बायदि मानसिखौ बिजामादै फसाया वाइला इसेबां बासिथारबाय आंखौ इसेबां गाहाय थाखोआव दोनबायना माथो मालाय हाबा जानाय हिनजावफोरजों लाइन मारिग्रा मानसिखौलाय सोर बिजामादै फसायनांगौ जाखो एसे बेंगि दब एसे जाम्बि दबखौसो मोनगोन नोङो खोमाजोंबो खोनायि खुगाजोंबो रायलायनो हायि मानसिखौसो बारा बुंबायलै आंखौ इसेबां नेहादाव दोननाङा मिथिगौ ना फिल्मनि एक्ट्रेसखौसो हाबा खालामगोन आं फिल्मनि एक्ट्रेसखौ फिल्मनि एक्ट्रेसखौ लाबानो जाबाय आरो बहाथो मोजां मानसि मोननो नोंलाय आच्छा फिल्मनि एक्ट्रेसफोरा गाज्रिसो होमबा औ बे मोदोम नांजाब मोसाग्रा मानसिफोरखौनो गाज्रि मोनो आं आच्छा गोदोनि दिननि एक्ट्रेसफोरालाय मोदोम नांजाबामोन होमबा नांजाबामोनथ' आरो जोंनि गोदोनि जुगनि बर' फिल्मफोरा आच्छा बारु थाइबानि लारु दानि जुगनि फिल्मखौलाय नोंलाय मा बुजिनो जियानो जादोला आं बिराद मोजां मानसि हाबा खालामगोन मिथिबाय आरो नों बायदि मानसिखौ मेगन साहोबाय थागोन नोंसोर हिनजावखौ हाबा खालामो खालामा आंहालाय मा नांजादों नोंहा जायखौ मोनो हाबा खालामहैबानो जाबाय आरो खालि आंनि फिसाजोनिफ्रायल' गोजानाव था नोंनि फिसाजोनि खाथियावलाय बहालाय दङब्रा आंलाय माथो लामायावसो दं अमा राजा जोंहानि आइजों मानो उल्था उल्था नांलायगासिनो दं नोंलाय आंलाय माला उल्था उल्था नांलायदोंब्रा नोंसा आइयासो आंजों नांलायदों नोंसानि आइयासो आंजों हेब्रोदों आंथ' जेबोखौनो बुङाखै ओइ फाग्ला ओंखारलां बेवहाय लाजिनो रोङै मानसिजों बुजाग्रा मानसिया आंनि सेराव थाबाय थानाङा ओइ अमा राजा मानो आइजों उल्था उल्था नांलायगासिनो दङ नोङो जोंहानाव फैनानै आंलाय फुंनि एक्सारसाइससो खालामफैदों दा खारदोंसोमोन दा आंथ' नोंसानाव फैनो होननानै फैयाखैना थांखागोनब्रा नोंसानाव आं बेदर जानो फैयाखैना बेदर जानो फैदोंबाबो फैयाखैबाबो थां हायालै थाया नोंसानाव गोरजिया थागोन सानदों नामा आंखौ थायाब्रा थाया आल्ला अनबावनो जाया माबायदि लाजि गैथारि मानसि बियो बेफोरबायदि मानसिजोंनो रायलायो नोङो आं दाना रायलाया माथो आरोलाय मानो गसंनानै दाबाय थाखो जिफोरा सुनानै लायाखै मानो सान्दुङाव दा सान्दुङाव जिफोरखौ फोराननानै लायाबा जिफोरखौ सुनानै लायाबा सान्दुं जोब्बासो दुगैनो होंगो दोंगो जागोन खामानिफोरखौनो टाइम मथे मावा उनाव खामानि थिनसिदों बिमाया जागोन मावगोन बाल बुंबा बिमाया दाय जायो रायबा बिमाया दाय जायो आरो बिमायालाय मोजांनि थाखायसो रायगोनबो बुंगोनबो आरो बेखौनो बिमाफोरखौ रागा जोङो ओइ बिफा फिसालानो हिनजाव होफैनांसिगोन मानि थाखाय मैया हराव थैनो ओंखारदोंमोन औ मैया हराव थैनो नागिरदोंमोन फासि नांनानै एक नम्बर गामिनि बै मा नाम मोनथाय नामखौबो बावलायलांबाय बेसो फैनानै बासायफैदों नङाबा नोंसालाखौ मोननाय नङामोन बेनिखायनो सानबाय मा आङो फिसालानो हिनजाव होफैनांसिगोन हिनजाव होफैबासो मोजां जासिगोन दा गावबो बुंनानै लानो हाया हिनजाव नांगौ होननानै बेनिखायनो जोंनो बुजिनानै हिनजाव होफैबा मोजां जासिगोन नाथाय बेना फरायनायानो जोबाखै दानो हिनजाव नांगौ जाबाय बेनो आरो हिनजावनि थाखायनो थैनो ओंखारलायबाय औहाय आंबो बेखौनो सानदों
मानसियानो जायखौ अनो अनब्रेथारो गावबो मालायखौ दुखु होनो बायो गावहाबो दुखु लानो बायो बेनिखायनो हिनजावखौनो होफैनोसै बिफा आंथ' बिहामजोखौबो फसायखाबाय सोर जाखो बिहामजोआलाय नामखौनो बावगारथारबाय आं खोन्थादोंमोन मैया हराव बेनो नारजि फिसाखौ बासायदों आरो बेनिखायनो आङो बिहामजो महरै फसायखाबाय बेखौनो मानसिखौ नुबानो सोरबा लोगो लोगो बिहामजो फसायो बेबा माबायदि मानसि आं जेबो खोथा खोनासङा आंनो बिहामजोखौ बेखौनो नांगौ ए माथो नोंसोरसो फै फै जिराय फै मैया हराव आंखौ लिंहरदोंमोन ना बेनिखायनो फैबाय आं फुङाव लिंहरनायखायनो फुङाव फैबाय आरो दे जेबो नङा नै बिफा बेनोमोन फिसालाखौ मैया हराव बासायनाया फिसाफोर बाहेराव जिरायनो ना न' सिङाव जिरायनो न' सिङावनो जिरायनोसै नामा दे होमबालाय न' सिङाव फै अके दे जिराय फिसाफोर ओमफ्राय नारजि बुदाङा माबोरै दं सिखारबायना सिखाराखै बेलाय गैया सिखारथ'वाखै एसे नायफा नायफा खालामाबा थैनो नागिरनाय मानसिखौ एसे नायफा नायफा खालामबाय थानांगौ मिथिबायना औ नंगौथ' आरो बेनिखायनो मैया हराव गिनानैनो आङो फांखाखौ न' सिङावनो दोनासै एरखुनानै लानानै फैबाय आं मोजाङानो जाथारबायहाय होमबा ना दंफाव बिदि थैनो नागिरनाय मानसिफोरखौ जानला मानला खेला खालामजाया खेबसे थैनो नागिरबा आरो थैनो नागिरबाय थाबावो खायफा मानसिया दानि जुगाव बेफोरबायदि खोथाफोरखौ रेजेङाव लाजामारला मादै आंबो नारजि बुदांनि खोथाखौ दावसे देलायनिफ्राय खोनानानै फोथायनो गोब्राब मोनदोंमोन नैयाव फैनानैसो बोरैबा मोनफिनबाय आं आयौ बाला आंखौ थगायदों सानदोंमोन ना नों दे होमबालाय नोंसोर जिरायथ'लाय आं साहा फुदुंहैनि अके आयौ बाला दंफाव नों आंनि बुंनायखौ फोथाया आरो नोंनि खोथाफोरखौ माखौबा फोथायजायाना दा फोथायबाय दे बिमाया बुंबाय नालाय नों जिरायथ' दे आं नारजि बुदांखौ नायहैनि आं हारसिं थाया माथो थाथ'बाल जिरायथ'बाल आं नारजि बुदांखौ नायहैनि दे जागोन अके आयौ बे नारजि बुदाङालाय मानो बिदि खालामनांगौ जाखो दे नारजि बुदांनाव सोंबासो मिथिसिगोन आरो मालायनि गोसोनि साननायखौ हरखाब थाबनो मिथिना मोनाना बेनिखायनो सुजुग लानानै सोंनांसिगोन गोदाव सोरावलाय सन्थला आं खोनानायखायसो सोंहरबायलै दस्ते आंनाव जानला मानला सोंहरबाय थानाङालै गोदाव सोराव बे दावसे देलाय आंखौ बदनाम खालामनानैसो गारसिगोन मा खालामनो बाखिल' बेलाय खालामबायानो बियो गुड मर्निं नारजि मा खालामदों नों बेवहाय नों साया लिंहरनायखायसो फैदों आरो लोगोसे नोंखौबो खबर लानो फैबाय आरो नों मोजाङैनो दङ ना औ आं मोजाङैनो दं आरो नों आंनाव फंसे बाथ्राखौनो बारे बारे सोंबाय थानाङा मानोदि आं नोंनि मोजांखौसो हास्थायो ओमफ्राय नोंनि रुमालाय मा एसे साफा मोजां साफा खालामनानै दोनो बाल नोंलाय दावसे देलाय नों आंखौ बिराद गाज्रि बदनाम खालामबायलै मा थैनो नागिरदों होननानै सबनोबो खोन्थाजोबखो नोंलाय गासैनोबो खोन्थानानै मा मोनखो नोंलाय आयौ बाला आं रावनोबो खोन्थायाखैनो आरो नों थैनो नागिरनायखायसो आं खोन्थादों दा जाहाथे मानसिफोरा मोनथिनानै नोंखौ बयबो अनो आरो आंखौलाय सोर अननांगौ जाखो आं थैनो नागिरबालाय सोर अननांगौ आंखौ मानो होनोब्ला बयबो गिगोन ना आयौ बेस्रा नारजि बुदाङा थैनो नागिरदोंमोन होननानै नों जात खालामबाय थानांलालै दावसे देलाय नोंखौ हाथारलासो आं आरो नों एसेबां फुङाव जोंहानावलाय बोरै मोनफैखो एसेबां फुङाव मा खालामनो फैदों नोंलाय नारजि फिसा आंसो लिंहरदों मानोथो रायनांगौ जाखो नुबायना आंखौ रायनोल' नागिरथारो नारजि फिसा मानोथो रायबाय थानांगौ जाखो जानो मानो इसिबां रागा जोङोथाय बियो आंखौ दे नारजि फिसा मोखां गन्थङा सुहैदो थां साहा लोंनोसै दे फिसा नोंबो फैदो आइला जामाइला मा दाबो नुजाफैयालै बे हाफाङालाय गावहानो फन खालामनानै थाथ' होननानै बुंहरबाय आरो गावहानो लेट खालामलायबायलै साला देलायखोना माखोब्रा आंनि थाखायनो देलायलायोलै आइला लिंहरनानै मा एसे गोबाव खालामोब्रा ओमफ्राय मानो फैदोंमोन नों जोंहानाव फैनानै आइजों मानो नांलायबाय थायो नोङो नोंसो आइजोंलाय माला नांलायखोब्रा नोंसायासो बोरैबाथारना मानसिया मानो फैदोंमोन बुं मैया हराव मोनसे सिमां नुदोंमोन आं नोंखौ नोंसा बिमाया बिराद बुदोंनो तेजिमुलाखौ बिमा गदाया बुनाय बायदि बेनिखायनो खबर लानो फैदोंमोन आं मैया हराव एसे बुदोंमोन आरो बेनिफ्राय बुवासै आच्छा ओमफ्राय नारजि बुदाङा थैनो नागिरनायखौ गम मोनदों ना मोनाखै नोंलाय नोंहालाय बोरै मिथिलायखो आं नोंनावथ' खोन्थायाखैमोन ना बिदि आइला नोंबो मिथिलायनानै दङ होमबा सोर खोन्थाखोहाय नोंनो मा सोर खोन्थानांगौ जाखोब्रा आंबो मोनोना खबरफोरखौ थैनो नागिरदोंना नागिराखै गावसो मिथिसिगौ आरो आंथ' न' सिङाव थांनानै नायहैयाखैबो दावसे देलायसो थांनानै नायहैदोंमोन आच्छा थाइबानि लारु ओमफ्राय जोंहानि आइजों नांलायफैबाय थानाङा दे आरो आंनो फनबो हरबाय थानाङा नोङो जों सानैया ब्रेकआप जालायबाय जोंहा जेबो सोमोन्दो गैला
माथो बुंबावनोब्रा आंबो नोंखौ गोसोखांला नोंबो आंखौ गोसोखांला खिन्थु जों सानैया दै मानि दै बायदिसोब्रा दैया जेथिजायनो बोहैया मानो लैथोमायाव ज' गोलैनाय बायदि गोलैहैयो मिथिबायना जों सानैया नोंनि डायलग बेनोथ'ब्रा सैथो बाथ्रा जाबाय दिनैनिफ्राय आंखौ फनबो हरनांला आरो जोंहानि न' खाथिथिंबो फैनांला नोंबो आंखौ नुबानो गोजाननिफ्राय एरायखा मिथिबाय आंलाय नोंखौ नुबानो गोजाननिफ्राय एरायखायो नोंसो खाथियाव फैना गाइदाव फैयो मालाबा अन्थाव नुलाबायोना नोंखौ नोंहा बिबाजैफोर मेल्ला गोसथोनाय दङना बिसोरखौ गोसथोहैबानो जाबाय दाथ' माथो हारसा हिनजाव बै जानमुनि फाजाव हारसा हिनजावा बेजोंबो मेजरलायसियोनो माथो नोंलाय बे आंनि टेलेन्ट ब्रा होमबालाय नोंनि टेलेन्टखौ बाहायनानै लाबाय था आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा नोङो बासि फाग्लिया रागा जोंनानै थांगारबाय आच्छा बार' थाइबानि लारु सीजन 1 नाव भिडिअखौ 5 तारिखाव होनाय जागोन दै 4 तारिखाव नङाबा 5 तारिखाव एक्चुअली भिडिअआ बानायनाय 3 एपिसोडनि दंखायोमोन ओमफ्राय बिनिनो पेन ड्राइभआ गलतिजोंनो मिस्टेकआव धेमाजि मोनहैफ्लांबायलै न'आवसो सहैफ्लांबाय बेगाव थांफ्लांबाय मानो होनोब्ला गासैबो भिडिअखौ खालामनाय लोगो लोगो मेम'रिनि खोथा थायोथ' स्पेसनि खोथा थायो पेन ड्राइभआव जमा खालामनानै दोनो आरो सब समावबो बानायबाय थानो मोना नालाय खेबसे लागिनो बानायनानै पेन ड्राइभआव सोनानै दोनहरनांगौ जायो मालाबा बिनिनो 3 एपिसोडआ बै मोनसे पेन ड्राइभआव सोनानै दोननाया मोनहैनानै थांबाय धेमाजियाव दा धेमाजिनिफ्राय माला सफैयो 4 तारिखाव नङाबा 5 तारिखाव होमबासो नोंथांमोना बे भिडिअखौ नुगोन आरो दै गासिबो भिडिअआनो एडिटिं खालामखानायमोन बेनिखायनो 4 तारिख बा नङाबा 5 तारिखावसो होनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंदोंमोन मैयानि एपिसोडआव जे नैबे एपिसोडखौ थाबैनो 1 लाख साबस्क्राइबार खालामनानै हो होननानै आरो मोनफा मोननै एसे इडिट खालामनांगौ दङमोन आरोना बेखौ इडिट खालामालासिनो जों भिडिअखौ जाला माला जों आपल'डबो होजाया बेनिखायनो इडिटिं खालामथारनांगोन गासैबो भिडिअखौ जरायजोबनानै होनांगोन बेनिखायनो जों भिडिअखौ होथ'वाखै एसे नेनांगोन मालाबा प्रब्लेम जायोलै लोगोफोर भाइमोन प्रब्लेमनि थाखाय भिडिअखौ होनाय जाया आरो सोरबा बुंहरदोंना मोननै चेनेल खुलिना लानानै भिडिअ बानायनो हाया होननानै हायो मोननै चेनेलखौबो खेबसे लागैयावनो होनो हायो आरो होआबा मोननैखौबो होनो हाया नाथाय नैबे पेन ड्राइभनि प्रब्लेम जानानैसो जोंहा नैबे भिडिअखौ नैयावल' होनाय जादों बै मोनसेयाव होनाय जायाखै बेनिखायनो नोंथांमोना सानब्रैल' नेनानै थादो दै 4 तारिख बा 5 तारिखाव मोनफैनो गोनां दङ पेन ड्राइभआ अब्ला नोंथांमोना नुगोन दा बेखौनो उल्टा पुल्टा बुजिलायगोन उल्टां पुल्टां बुजिग्रा दङलै आं सानो लाब्रा नायग्राफोरखौ बांद्राय बुजायजोबनाङा होननानै नाथाय गैया माबा डिटेल्सै होबाबो बुजिया खाथियाव फजना लानानै बुजायबासो बुजिसिगोन बायदि मोनलायलाङो आं सोरखौबा लोगोफोर सीजन 1 आव भिडिअ होआबा जोंहाबो प्रब्लेम जायो नैबे सीजन 2 नि भिडिअ होनायानो जाहैबाय जोंबो नैबे चेनेलखौ बिराद मोजां एन्टारटेनमेन्ट खालामनो आरो थांखांनाय सीजन 1 आव होयि माखासे बुस्थु थालांनायफोरखौ नैबेयाव होनो होननानै जों लाबोनाय जादों आरो दानि जुगाव माखासे गोदान थासारिजों मिलायनायफोरखौ जों बेवहाय सोफादेरगोन होननानै जोङो लाबोनाय जादों आरो नैबे चेनेलखौबो लांफानो होननानै खोनाबाय दा मेन मटिभा बेसो दा सीजन 1 आवबो बानायगोन सीजन 2 आवबो बानायबाय थागोन सम मोनोब्ला मोननैखौबो खेबसेनो बानायगोन सम मोनाबा मोननैखौबो बानाया दे होमबालाय नोंथांमोना थाबैनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो भिडिअखौ इन्जय खालामदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै गालांदो अब्ला नोंथांमोनखौ गाबोननि एपिसोडआव लोगो मोनगोन बाय बाय जय हिन्द